गिबियावनो बयखौबो खुलुमनाय जासिबाय। दिनैनि दिना मोनसे जारिमिनारि दिन। दिनै जोङो गोजोननाय मोनदों। जोङो सानदों जे जोंनि नैबे ओनसोलखौ जौगानायनि थाखाय, डेभेलपमेन्टनि थाखाय गासिबो ज' जानांगौ, ज' खामानि मावनांगौ। आरो जों सानदों बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ जों मावफुंनो थाखाय जोंल' नङा, जोंजों थाफानाय गासैबो जोंनि ओनसोलनि जाति जनगोष्ठिया ज'है एखेलेगे खामानि मावनांगोन। बेखायनो आंनि खाथि खाला थानाय गासैबो बबेबा मा पार्टिनि जाय बिथांमोना बिबानगिरि दंमोन बिथांमोनखौ आङो खावलायदों आरो बिथांमोना दिनै आंनि खावलायनाय मथे बिथांमोना फैबाय। दिनै जोंनि गेजेराव आंनिनो फंबाय बिथां सामेल बसुमतारिया जोंजों जयेन जाबाय। बिथांजों लोगोसे साब्रै बिथांनि दैदेनगिरिफोरा दिनै जयेन जाबाय। बिथांमोना बिपिएफनि उदालगुरि जिल्लानि सासे गोख्रों मावथिमोन। बिथांमोना फैबाय। आं गोजोननाय मोनदों आरो इयुनाव जोङो ज' खामानि मावगोन आरो नैबे ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनायाव बिथांमोननि निस्सय मदद आरो हेफाजाब नांगोन बेखौ आं लुबैदों आरो आसा खालामो फैबाय थानाय बिधान सभा इलेक्सनावबो जोङो नैबे ओनसोलनिफ्राय इउपिपिएल हान्जाया देरहागोना रोखा जाबाय। आं मिथियो नैबे ओनसोलाव एबारि बा नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बिटिसिनि दैदेनगिरि मानिजाथाव प्रमद बर'नि दैदेननायाव जा मोनसे सरकार सोलिबाय थादों बे सरकारनि दैदेननायनि गेजेरजोंनो रायजो राजाफोरा मदद होगोन, हेफाजाब होगोन। आं दिनै खावलायबावगोन रायजो राजाफोरखौ, रायजोफोरा जाहाथे एबाराव एमएलए इलेक्सनाव जाहाथे बयबो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होयो, आं बेखौनो गुरै खावलायबाय। जयेन जानायनि जाहोना मा बेखौ बर'नि नोंथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै दिनै इउपिपिएलआव हाबदों, जाहोना मा? आं दिनै बिपिएफ दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव हाबफैनायनि जाहोनानो जाबाय मा, आङो रायजो राजानि मोजां बे ओनसोलाव मावनो होननानै आं दिनै इउपिपिएल हान्जायाव आं जयेन जाफैदों। आं मानो होनब्ला खौसेयै जों थानानै ओनसोलखौ माबोरै डेभेलप खालामनो हागोन बेखौ लानानै आं दिनै इउपिपिएल दोलोआवहा जयेन जाफैदों। बिपिएफ दोलोआव नोंथाङा मा बिबानाव दंमोन? आं बिपिएफ दोलोआवहा उदालगुरि जिल्लानि इउथ सेलनि भाइस प्रेसिडेन्ट। बिपिएफआव बारा खुसि गैयामोन नामा बै समाव नोंथाङा थानानै? आं बिपिएफआवथ' बेबायदि जेबो आं दुखु खस्थ' मोनबोआखै, खिन्थु नाथाय आं नैबे इउपिपिएल हान्जानि निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जयेनिं जाफैदों।